लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै। स' लोगोफोर बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो। एक्चुअली नोंथांमोन, आं दिनै जौगा फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडियोनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों दि नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबानो जाबाय। आरो लोगोफोर नोंथांमोननिसिम गिबियावनो आरज खालामनाय जायोदि भिडियोफोरा गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि बागै एसे सुंद' मिथिना लादिनि लोगोफोर। स' लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ जौगा फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दि। आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय लुगन हाद्रिनि फिथा हमगोन बालानि दै लोगोफोर। स' नोंथांमोन दानिया फैदो दि जों बे अफिशियेल मिउजिक भिडियो गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन एसे मिथिना लादिनि दे। स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनाय नुनो मोनगोन दानि जाखांफुनाय मुंदांखा बर' एक्ट्रेस बिथां दिप्ति आरो निपु दै लोगोफोर। आरो लोगोफोर रिमि बसुमतारी आरो जास्टिना नार्जारिबो दै। स' लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि डाइरेक्शन एन्ड सिनेमेट'ग्राफिखौ खालामदों मनजय ब्रह्मा दै लोगोफोर। आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टिउनखौ खालामदों नयन बरगयारी दै। स' लोगोफोर बिथाङानो बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि मेथाइखौबो रोजाबदों दै। मेकआपखौ खालामदों फुजा बसुमतारी दै लोगोफोर। आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि प्रडिउसारानो जादों हालब्रे बर'। स' नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर दै। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दि। भिडियोनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दि लोगोफोर। स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय। स' लोगोफोर भिडियोखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडियोखौ लाइक खालामना होलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय दि। गोजोन्थों।